खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ थाम्बनेलाव थानाय बायदि गेदेरमा रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। NLFB आफादा जोनोम सानखौ खुंफुंदोंबाबो NLFBनि दैदेनगिरिफोरनिफ्राय मानो गोसोआव गाबखांदों आरो जायफोर आलासि बरायजानाय गेदेरमा आलासिफोरनिफ्राय जेरैबायदि बिबुंथिखौ जों खोनानो मोन्दों, जेरैबायदि बर' हारिया जिरायनानै थानायनि सम गैला। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव सानैसो सरकारनि लोब्बा थानानै बर' हारिखौ जेरै दंस' खालायनो थाखाय गादियाव जिरायदों। बिथांमोनखौ होबथानो थाखाय, बिथांमोनखौ अरायसम नायबिजिरनो थाखाय रायजो राजाफ्रा जान्थि खाफ्रानाया मोजांसै। NLFBनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों, जायफोर आलासि बरायजानाय दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय जों गुबुन गुबुन आफादनि माखासे जोनोम सानाव रंजा बाजा मिनि खुसि बयनिबो माखासे बिबुंथिखौसो जों नुयो। नाथाय मैयानि समाव मानो थाखाय बयबो बर' हारिनि गेजेराव दुखु मोननाय फोरमायदों। बर' हारिनि साननाय आरो बर' हारिनि साननाय बायदि जेरै बेसेबांबा सम दावहाखौ होबोदोंमोन बर' रायजो राजाफ्रा, जेरै बिर जोहोलावफ्रा गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जानानै सोरबा जोबथेसालियाव थानानै बेसेबांबा सम सहायबोनानै जुजिबोदोंमोन। बेफोरखौ दिनै साफा सानै दैदेनगिरिफ्रा माखासे राजनितिकनि लामाखौ लांनानैसो बर'फोरनि बिब' बिनानाव बिमा माहारिखौ जिनाहारि जेरै आलाय सिलाय खारसि बिरसि जिनाहारि खालायदों, अबेबा लामा सामा जिनाहारि खालायनानै बुथारगोमानानै दोनदों, जायफोर जोबथेसालियाव दिनैसिमबो आलाय सिलाय थानो गोनां जादों, जायफोर NLFBनि जाय बिथांमोना बेसेबांबा सम दावहा नांनानै जेरै आलाय सिलाय दिनै न'खर दानो गोनां जादों, बिथांमोननि थाखाय दिनै NLFB आफादा फिनै जोनोम जानायखौ बयबो फोरमायदों। सोरबा आलासियाबो फोरमायदों, सोरबा NLFBनि दैदेनगिरिफ्राबो फोरमायदों। जोंनि बर' हारिया खौसे जानानै NLFB आफादखौ अरायसम जिखुनु जाया समाव हेफाजाब होनाया आरो खबर दबर लानाया जोंनि बर' हारिनि थाखाय गोनांथि। आरो माखासे NLFBनि दैदेनगिरिफोरनि आरो आलासिफोरनि बिबुंथिखौ फंनैसो खोनासंलांदो। दाबो बर'फोरनि सावगारिया सोलायगोन बेखौ बयबो साफ्रोमबो बर'आ खिन्थु फोथायो। बेनिखायनो दिनै गिदों आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्राबो गिदों। बिथाङा बाहेराव फैयोब्ला जोंहा आरो जायगा थानाय नंला। बेबायदि गिनाया गोबांहा दङ। दिनै आसाम सोरखार, भारत सोरखाराबो दङ। बेनिखायनो मा खालामबाय, खायदा खुयदा खालामनानै आरोबाव एखे रायखौनो दाखालि हाइकर्टआवबो जाबसिननानै होफिनबाय। हायोमोन इच्ছা खालामबा सोरखारा, खारन कर्टआबो सोरखारनि आखायावनो दङ। बिनिखायसो एक कर्टनि समाव साननैनि गेजेराव बेबो सानसेया मामोन, 4th सेटारडेमोन। फैखालि कर्ट जाया। 2nd सेटारडे आरो 4th सेटारडेआव जिखुनु कर्टआनो बन्द थायो। शुक्रबार 24 तारिख खालि मा खालामबाय, कर्ट बहायब्रबबाय सानसेयावनो खननै, जेखौ माने कर्टनि नियमा थिना बहायनानै बेल होबाय। अखानायै बेल बन लानांगौ, माने जामिन लानांगौ। जोंना जामिनदारफ्रा थांजोब्बाय गुवाहाटियाव, किन्तु कर्टआ बन्द। 4th सेटारडे मा खालामबाय, सोरखारनि मानसियानो लोगोआव थाफानानै जाजनि न'आव थांनानै बेल लाहोबाय आरो सानै जाजखौ न'निफ्राय दैखांना लाबोनानै कर्टनि दरजा खेवहोब्रबनानै मा खालामबाय, जामिन लाहोनानै लोगो लोगोनो दिल्लीयाव लानानै थांबाय। गावसोरनो नांगौखाय बेफोरखौ खालामनो हाबाय। नाथाय जेब्ला गावसोरनि खामानिया जागबाय, थगायनानै आरोबाव सोनानै दोनहरबाय। बे एखे सिस्टेमजोंनो दाखालि 27 तारिखआव मा खालामनो हायोमोन बिथांमोना, रन्जन दैमारिजों लोगोसे बिथांमोननि जायफोरनि केसआ दाखालि जाजमेन्ट होबाय बिथांमोनखौ दिहुननो हायोमोन। दिनै बिथांमोननिनो सासे जोंनि गेजेराव दंफैयो, राजु सरकार, जायहा बर' नङा
थेवब्लाबो दिनै बर'नि थाखाय सेक्रिफाइस खालामनो बिथाङा रेडि आरो खालामबाय। दिनै 12 बोसोर जाबाय बिथाङा जेलाव थानाया आरो दाखालिनि रायाव बिथाङा जेलाव हाबहैफिननांगोन, लांफैथ'वाखै दासिम, माब्ला लांफैगोन मिन्थिया, बिथाङा आरोबाव जेलाव थाहैबावनांगोन। माबादि दुखुनांथाव आरो जोंखौ बेबादिनो थगायबाय थादों आरो दिनै बे थगायनायाव जोंनि मानसियानो सहाय खालामदों, सोरखारि मानसिफोरखौ। बिनिखायसो दिनै हादों, नङाब्ला जोंखौ इसेबां गोरलै थगायनो हाया। दुखुनांथावा बेसो। बिनिखायनो दिनैनि बे सानाव जोङो रंजाथावब्लाबो जोङो बांसिन दुखु मोननायखौसो फोरमायगोन। दिनै गोबां एनडिएफबिनि मुङाव आरो एनडिएफबिनि जोहोलावफोरा 1986 निफ्रायनो मुंख्लं जाबोबाय। बे मुंख्लंफोरनि सिमाङा दिनै जाफुङाखिसै। जायनि न'खराव सोरनिबा फिसा हौवा, सोरनिबा बिदा, सोरनिबा फंबायफोरखौ बे हारिनि नामाव खोमानानै लानांबाय, दिनै बिथांमोननि न'खरा मिन्थिगौ। आरो दिनै बिनिनो आंबो सासे मुंख्लंनिनो बिसि। आं प्राउड फिल खालामो, आं सासे मुंख्लंनि बिसि। आंनि फिसाया हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै गावखौनो बावनो हाबाय, आं प्राउड फिल खालामो। नाथाय बिनि लोगो लोगोनो आरो आं दुखुबो मोनो, खारन बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनायनि फिथाइखौ जों दिनै नुनो मोनाखिसै। बिथांमोननि सेक्रिफाइसनि भेलुआ थानायमोनब्ला, बेसेनखौ जों मोननायमोनब्ला, बिथांमोननि सिमाङा जाफुंनायमोनब्ला हयथ' जोङो दुखु मोननाय नङामोन, जों गोग्गागौमोन, प्राउड फिल खालामगौमोन। नंगौ, आंनि फिसाया, सोरनिबा फिसालाया, सोरनिबा फंबाया, बिदाया दिनै जिउ बावनायनि थाखाय बर'फ्रा नैबेबादि मोनसे गोगोम खुंथाय मोननो हाबाय, नैबेबादि मोनसे जोङो फिथाइ मोननो हाबाय होननानै जों मा खालामनो हागौमोन? प्राउड फिल खालामनो हागौमोन। जों आरोबाव मा खालामनो हागौमोन? गोसो देरगाय आरो गोग्गानायजों जों बुंबावनो हागौमोन। नाथाय जों दिनै दुखु मोनो, जोंनि फिसाइफोरनि, सोरनिबा फिसाफोरनि सेक्रिफाइसनि भेलुखौ दिनै जोंनि मानसिफ्रा होनो रोङाखै, मान सन्मान होनो रोङाखै। जोंनि दिनै सोरखाराव थानाय दैदेनगिरिफ्रा दिनै नाय, सोरबाया मुंख्लं जानायाथ' थांबायानोसै, बिथांमोननि खोथाखौ जों रायखांलिया। दिनै जेलाव थानाय जायफ्रा गोथां मुंख्लं, बिथांमोननि थाखायबो दिनै सिन्था खालामनो बिथांमोनहा सम गैया। बेबादि दिनै एनडिएफबिखौ खालामनानै दोनफैबाय। आरो दिनै जायफ्रा न'आव दङ बिसि फिसा लानानै, बिथांमोननि अबस्थाखौबो नोंथांमोना थांनानै नुहैगोन। हयथ' बे गामियावबो दङ, सोरबा थागोन, गंफ्रोमबो गामियाव एनडिएफबिनि न'खर दङ। बेनिखायनो नोंथांमोनाबो हमदांनो हागोन, मिन्थिगोन जे बेसेबां दुखुआव दङ दिनै एनडिएफबिनि जोहोलावफ्रा। दिनै न'आव थानानैबो बिथांमोना गावनि न'खर संसार सालायनो दिनै जेबो राहा लामा गैया। सोरखारा बिथांमोननो बुंदोंमोन 4 लाख थाखा होगोन होननानै रिहाबिलिटेसननि नामाव। बेखौबो मा खालामबाय जे बोसोरनै फिक्स डिपजिट, बोसोरनैनि उनावसो बेखौ दिहुननो हागोन। आरो सोरबाया जुदि लन लानो गोसोबा बेनि एगेन्स्टआव लन लानो हागोन। मा खालामनो? लन लानानै बिजनेस खालामनानै जुदि बिजनेसा सोलियाबा लनखौ माबोरै मारिफिनगोन? लन मारिनो हायाबा बे 4 लाखखौबो मोननाय नङा। माबादि थगायदों! होनायनि नामाव जोंनो 10 थाखा होदोंब्ला बिसोर मा खालामदों? 15 थाखा लानानैसो थांफिनदों। बेबादि जोंखौ थगायदों। आरो गोबाङाथ' दासिम मोनाखै। सोरबाया सोरनिबा नामाव मोनदोंब्लाबो बेयो दासिमबो बिथांमोना दिहुननो हायाखै। थ' मा खालामनो? दिनै बोसोर बोसोर सिजफायारनि उनाव बिथांमोना केम्पआव थाबाय। केम्पआव थाब्लाथ' रावबो न'आव थांनानै खेथि बाथिबो खालामनो हाया, सोरबा साख्रि बाख्रि मावनो हाया, सोरबा न'खराव हा हु एसे दंब्लाबो जेबो खालामहैनो हाया। केम्पआव थानानै बिथांमोना संगठननि खामानि मावनो गोनां जायो। स' बिथांमोना केम्प सिफायनानै एकर्ड जानायनि उनाव जेब्ला केम्प सिफायनानै न' थांबाय, बिथांमोननि आखायाव जेबो गैयामोन, थाइसे थाखा सोरहाबा गैयामोन न'आव थांनोबो। थ' माबोरै न'खरखौ खुंहैगोन? सोरहाबा न' गंसे गैया थानो, सोरहाबा बिसना गंसे गैया उन्दुनो। थ' बिथांमोननो बे जिथु एकर्डआव 4 लाख थाखा जि लिरनाय दंखायो, बेखौ जुदि लोगो लोगो बिथांमोननो होनायमोनब्ला हयथ' सोरहाबा न'खरा एसे सोलिनो हानाय अबस्थायाव फैगौमोन। नाथाय दिनै बेखौबो खालामाखिसै। माबादि थगायदों! स' बिदिनो जों थगायजाबाय थाबावगोन नामा? आरो जोङो बेबायदिनो माखासेया मालाबा दुखु खालामनानै थायो। मा खालामबावनो? इसिबां बोसोर आन्दलन खालामबाय, सेक्रिफाइस खालामबाय, जेबो मोनाखिसै, जेबो जायाखिसै, बेसिबां खालामबावनो? नङा। जों बिदि साननानै थाब्ला, मेंब्ला जों आरोबाव गादब जाबावगोन, आरोबाव जोङो नारसिन जाबावगोन, आरोबाव जों थगायजाबावगोन। बेनिखाय
जोङो गोदानहै आरो सिन्था खालामनांगोन, गोदानहै आरो नाजाबावनांगोन। गोदान जेबो मोनाब्लाबो जों जिखौ मोनबाय, जिखिनि जोंनि आखायाव दङ बेखौनो हमथानो थाखाय, बेखौनो लाखिनो थाखाय जों मा खालामबावनांगोन? आरोबाव जुजिबावनांगोन। बेनिखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन, मेंनो नाङा, बानो नाङा। नंगौ, मालाबा बानाय मोनो, मेंनाय मोनो, दुखु मोनो। जों मा जाबावगोन बर'फ्रा? मा खालामबा माबोरै जोङो खौसे जानानै जोङो आरोबाव हारि हिसाबै गसंनो हागोन? गोबां साननो गोरोंफ्रा सानो, नाथाय दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि जिथु थगायनाय आखल, बे थगायनाय आखलनिफ्राय जोंनि रायजो राजाफ्राबो मेंनानै दिनै गोबाङा ओंखारनो बायो, जुजिनो बायो। नाथाय बे नङा, जों सोरजोंबा थगायजाबाय होननानै जनानै थाबा जानाय नङा। जोङो नाजाबावनांगोन, मावनांगोन, जुजिनांगोन, ओंखारनांगोन। सोरबाया ओंखारनो हायाब्लाबो मा खालामनांगोन? थुलुंगा होनांगोन। नङाब्ला जोंहा जि दङ बेबो मोनसे समाव जोबलांगोन। दिनै उदालगुरि बायदियाव गुबुनारिफ्रा बर'नो हा फाननाङा, बर'आ हा बायनो मोना होननो आराम्भ खालामदों। सांग्रां जा रायजोफोर, उदालगुरि बायदियाव। उदालगुरिया सोरनि हा? जोंनि ट्राइबेलनि, बर'नि। जों थागिरि बे जायगानि। नाथाय दिनै जोंनि संग्रामखौ फोजोबनानै, बर'फोरखौ नासयनानै, गादबनानै, थगायनानै आरो दिनै जोंखौनो, जोंनि हायावनो गुबुनारिया बुंनो आराम्भ खालामदों जे बर'नो हा फाननाङा, बर'आ हा बायनो मोना। जों बहा दङ?